आंथ' बुंखाबायानो दा एसामिसआव बुंखाबायानो गिबियावनो आंनो बे आइफवालि कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजों लोगोसे बे जोंना कमिटिनि मावथि हान्जा बिथांमोना जे एफा खस्थ' खालामनानै हर सान मावदों खोमा निस्सय खामानिखौ दिनै एफा रायजो राजाखौ सन्थुष्ट' खालामनो थाखायनो दिनै बिसोर खस्थ' खालामदों जाहाथे रायजोफ्राबो बिनि मान मर्यादाखौ लाखिनानै जाहाथे लेथ्रा फेथ्रा खालामा पिकनिक जानानै डिसिप्लिन साफा सुफाफोरखौ एसे जाहाथे मेनटेन खालामो आरो आं जिथु इउथ्स बिसेसकै आं इउथ्सखौ खावलायगोन लोंला जाला बांद्राय खालामनो नाङा डिसिप्लिनाव थाथों आं बेखौ खावलायो बाइक साग्लुंलाबायनाय मालाबायनाय बिसेसकैथ' जों बांद्राय मेक्सिमाम एक्सिडेन्टखौ जोङो पिकनिक बे निउ इयार बेफोराव जों नुनाय मोनो दा बेखायनो जाहाथे बिदि दुर्घटना जाया बांद्राय लोंला जाला खालामा डिसिप्लिनाव थालायलायो आं बेखौनो बिनिफ्राय खावलायगोन बेल' सार माने टुरिजम सेक्टराव बिटिसि हालामा गोबां माने जौगानाय खामानि मावनांगौ दङ एसे बहुद दं मावफुं सोद्रोमा हिसाबै बहुद दं दा प्लेनिंखौथ' आं बहुद खालामदों जोंहाथ' दा बे बिटिसि हिसाबै एसअटि फैसा थाबाथ' बहुद हायो दा नों मावनायनि सिगां फैसा नांगौ जोंनो दा जोंहा बिटिसि हिसाबै जिथु जोंनि एसअपिडि प्लान फैसा फैयो बे जथेस्थ' नङा दा आं बहुद सालायजारि नायबाय सेन्ट्रेलनिफ्राय जों माबा मोनसे गिदिर बिदिनो मोजां टुरिजम प्लेस इक' स्पट बिदि माबा माबि लाबोनो हायो नामा बेखौ अलरेडि आं प्रसेस खालामगासिनो दा आंबो बावखायाखै बेखौ डिपार्टमेन्टखौ आखायाव मोननाया आरो आं आसा खालामदों आं बिराद मावनो हागोन जथेस्थ' साहस दं हागोन टुरिजम सेक्टरखौ आं बहुद गोजौआव लांनो हागोन बादि मोनदों 5 बोसोर जुदि आं मावनो हायोब्ला हागोन आं दा बुंबाथ' बुंजोबनो हाया बहुद दं आं मा खालामनो नागिरदों दा बेल' आरो बुस्थुआ हायो।